welcome to back my channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। तो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन मा मा दिन्थिनो हायो। तो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। हेलो गाइस, जों दायो थांगासिनो आं दा दंफायो ग्रीनलैंड ना ग्रासलैंड ग्रीनलैंड बिराद मोजां समायना एकदम बिबारा बारनाय बायसा आरो जेनेबा हाग्राया बिराद मोजां समायना बैथिं दैमा दङ ओरै बिराद गोथौ जाबाय एकदम आरो बैथिं बहुत मानसि बेहाय सिंगार फैदो आरो रोजाबगासिनो बैथिं। तो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो बिराद मोजां समायना जाखा बिराद नायथावना जादों फैबानो जाबाय सोरबाफोर फैयोब्ला बिराद मोजां जादों बिराद बेरायनो मोजां फट'फोराबो बिराद मोजां मोजां फैयो आरो केमेरा गाज्रिबाबो मोजां फैगोन आरो फट'आ बिराद मोजां समायना जायगा ग्रीनलैंड फैबानो जाबाय लोगोफोरना सोरबाफोर फैनो होननानै गोसो जानानै दङब्ला फैबानो जाबाय लोगोफोर नावकाटानिफ्राय ओरै साहाथिं फैनानै बाङालिफोरा साहाथिं फैनानै बारा गोजान नङा फैबानो जाबाय लोगोफोर। तो गाइस मोनसो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय बिराद मोजां समायना जायगा। तो लोगोफोर जोङो बहुत बेरायबाय दायो जोङो थांनोसै आरो माने फुङावनो फैदोंमोन बिथिं बाहाय बेरायना थांनोसै आरो बिराद मेंबाय एकदम बिराद गोजान जायगा गिदिंबाय जोङो ओइथिंबो बिराद जंगल हाग्रा दिनै बहुत हाग्रा। तो लोगोफोर नोंसोर मालाबा फैबा बिथिंबो बेरायनो हागोन बिराद मोजां फट'आ बिराद मोजां फैयो आरो लोगोफोर। नै गाइसमोन नै बेयाव कालसार जादों आरो एसे हेन्स पार्टि लाबोदो रोजाबदो माने बिथांमोना मेथाइ एलबामफोर खालामदों खोमा गाइसमोन। तो लोगोफोर जोङो थांनोसै आरो बिराद बेरायबाय मोनालायबाय नैया जोंना गारिया थांनोसै आरो फैनोसै नै लोगोफोर ओंखाम जानोसै दा जोङो मिरामिस आरो दिनै मिरामिस जायो आं ओंखाम जानोसै गोथांसो जाबाय नै आंबो जानोसै आरो ना लोगोफोर जों बै दलंथिं फैदोंमोन 20 थाखा मानि लादो जोंनिफ्राय टिकेट लालायदो बेयाव दलंआ इनो दैया खिन्थु बिराद लेथ्रा जों दुगैनो होननासो फैदोंमोन इयाव दुगैनो हादिया बिराद लेथ्रा दैया दलंआनो टेन्नायसो बोरैबा गारलुनांगौबा दैयाव मोनहैखाबाय। नै दलंआ गाइसमोन काटनि दलंबावसो बोरैबा गोलैनांगौबा जाखाला फैनै दैयानि आइनो डेन्जारसो काटनिया पार जाबाय जोङो 20 थाखा मानि लादो फैसा नै 20 थाखा लादो इयो। तो लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसो नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअ बेखिनियानोसो तो बाय बाय लोगोफोर। तो लोगोफोर जोङो बहुत बेरायबाय दायो जोङो थांनोसै आरो माने फुङावनो फैदोंमोन बिथिं बाहाय बेरायना थांनोसै आरो बिराद मेंबाय एकदम बिराद गोजान जायगा गिदिंबाय जोङो ओइथिंबो बिराद जंगल हाग्रा दिनै बहुत हाग्रा। तो लोगोफोर नोंसोर मालाबा फैबा बिथिंबो बेरायनो हागोन बिराद मोजां फट'आ बिराद मोजां फैयो आरो लोगोफोर।